खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं निहा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरनो अनसुंथाइ होआब्ला गिबि मन्थ्रिखौ गोजोनै थानो होआ बुंदों अखिल गगৈ। जौनि निसायाव बिजामादैया बिहावखौ बुथारदों। पबितरायाव मासे गान्दानि सह बोखांदों। लकसभायाव दैखांबाय पेपार लिक जानायनि हेंथायै दा पाब्लिक एग्जामिनेशन बिल 2026। गसाइगावआव 6 कौटि बेसेननि ड्राग्सजों लोगोसे सानै साप्लायार हमजादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिलु-बालु दैबानायाव सिलिंखार आपार आसामनि शिबसागर, जरहाट आरो चराइदेव जिल्ला। गिलु-बालु दैबानाया थागिरि सुबुंफोरनि न'-बां, दखानफोर थेर-बेथेर खालामनायजों लोगोसे आबाद फोथारखौ खहा खालामबाय। लोगोसे गोबां सुबुंफोरा गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमानो गोनां जाबाय आरो गोबां जिब-जुनारफ्रा थैबाय। मख'नो गोनांदि देग्लायनि दैबानाजों शिबसागर, चराइदेव आरो जरहाट जिल्लानि लाख-लाख सुबुंफोरा गोहोम गोग्लैबाय। बेनि गेजेरावनो शिबसागर जिल्लायाव दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि साखाथियाव थांगोन होननानै बुंदों शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ। बबेखानि आं शिबसागरनि गासैबो सुबुंफोरखौ लोगोआव लानानै हिमन्त बिश्व शर्मानि न'आव थांगोन। आं बिधान सभानि टेबोलावल' गाखोग्रा नङा, आं हिमन्त बिश्व शर्मानि न'नि टेबोलावबो गाखोगोन। आंनि बियाबनि सुबुंफोरनि थासारिया गाज्रियाव दं, सोरखारा खहा सुफुंनायखौ होथारनांगोन होननानैबो अखिल गगैआ बुंदों। मानसिफोरा जानो थाखाय जेबो मोनाखैमोन, बयनिबो सोलेराव माननाय सिखारदों। बोराय-बुरैफ्रा बेराम जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। बोरमा आरो मोसौफ्रा गासैबो थैबाय। हौवासा हिनजावसाफोरनि बिजाबफोरा गैला। गोरिब निखावरि सुबुंफोरा हाजिरा खामला बैनानै गंसे न' लुदोंमोन, बेबो गैला। बेनिखायनो सोरखारा मोनफ्रोमबो न'खरनो 10 लाख रां खहा सुफुंनाय होनांगौ, नङाब्ला आं हिमन्त बिश्व शर्माखौ गोजोनै थानो होनाय नङा होननानै गोख्रों रावजों हुमखि होदों शिबसागरनि एमएलए अखिल गगैआ। बरपेटा रडनि साखाथियाव थानाय बिलासिपारा फोथाराव गिलु-बालु बुथारनाय जाथाय। सासे सुबुङा जौनि निसायाव गावनि बिहावखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबना बुथारदों। बिजामादैनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ कासेम आली आरो दायनिगिरि बिजामादैखौ जहर आली होननानै सिनायथिनाय जादों। रिपर्ट बायदिब्ला बिलासिपारा फोथार गामिनि कासेम आलीनि न'आव दायनिगिरि बिजामादै जहर आलीया जौ लोंना फेनानै दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन। न'खरनि गेजेराव बाथ्रा दान्थेलायनाय जानायनि उनाव जौ फेनाय जहर आलीया गावनि बिहाव कासेम आलीखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबो। बे गाग्लोबनायाव कासेम आलीया गोब्राबै जखम जाना गोग्लैदोंमोन। जायगानि सुबुंफोरा बेखौ नुनानै रैखा खालामनो नाजायो, नाथाय कासेम आलीया जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायनि उनाव दायनिगिरि जहर आलीया जाथायथिलिनिफ्राय खारखुमानो नाजादोंमोन, नाथाय गामिनि सांग्रां सुबुंफोरा सोलोजों जहर आलीखौ बेंखननानै हमनो हायो आरो पुलिसनो खौरां हरनानै पुलिसनि आखाइयाव गथायनानै होयो आरो पुलिसआ गोथै सहखौ बोखांनानै पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय दैथायहरो। बबेखानि पुलिसआ दायनिगिरि बिजामादै जहर आलीखौ जेरा खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायदों होननानै सुलुङाव फोरमायदों। आसामाव गिलु-बालु दैबानानि थासारि। आपार आसामनि माखासे जिल्लायाव थांनाय 9 साननिफ्रायनो दैबाना लोमस्रावनाया लाख-लाख सुबुंनि जिउआव गोहोम गोग्लैदों। दासिम सा 68 सुबुंनि जिउ गोमाबाय आरो माखासे जिब-जुनारफोराबो थैबाय। बेनि गेजेरावनो पबितरा वाइल्डलाइफ सेंक्सुरियाव आसामनि मुंदांखा गं थसेयारि मासे गान्दानि थैनाय खौराङा सोराङाव फैदों। पबितरानि तामुलि दफा ओनसोलाव दिनै फुङाव मासे गान्दानि गोथै सहखौ बोखांनो हादों। दैयाव बोखांदों गान्दानि सहखौ। हाग्रा बिफाननि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बोखांनो हानाय गान्दाया रावबो सिखारि एबा मैहुर खालामग्रा फोलेरनि आखाइयाव थैयाखै, मानोना गान्दानि सहजों लोगोसे बिनि गं आरो आसुगुर गासैबो दं। बेखौ नोजोर होनानै गान्दाया देहायारि जेंना आरो दैबानानि जुनै थैनो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। बबेखानि हाग्रा बिफाननि मावथिफोरा गान्दानि गंखौ रैखाथियै बोखांनानै बिफानारि जिम्मायाव लानाय जाबाय आरो गान्दानि सहखौ पस्टमर्टेम खालामनायनि राहा खालामदों होननानै पबितरानि फरेस्ट अफिसार उज्जवल चौधुरीया खौरां बिजोङाव मिथिहोदों। गुबुन फारसे थासारिखौ नोजोर होनानै हाग्रा बिफाना हाग्रामायाव जिब-जुनारफोरखौ रैखाथि होनो आरो होबथानो थाखाय गोख्रों राहा लादों। नीट आनजादनि सोंथि बिलाइ लिक जानायनि उनाव आरो कक्राझ जनता पार्टी सुंद'यै सिजेपिनि सोमावसारनायनि उनाव मिरु सोरखारा गोख्रोंसिन जादों। दिनै लकसभानि दैज्लां बोथोरनि बाजेट जथुम्मानि समाव सोंथि बिलाइ लिक जानाय आरो गाज्रि आखुथायफोरखौ होबथानो थाखाय एन्टि पेपार लिक बिल बानायनाय जादों। बे गोदान बिलआ जादों पाब्लिक एग्जामिनेशन बिल 2026। पाब्लिक एग्जामिनेशन बिल 2026 मुंनि बिलखौ मिरुनि मन्थ्रि जितेन्द्र सिंहआ दिनै लकसभायाव थिसनदों। मख'नो गोनांदि बे सोदांनाय बिलखौ 2023 मायथाइनि पाब्लिक एग्जामिनेशन एक्टखौ गोख्रों खालामनो थाखाय लाबोनाय जादों।
बावैसो सान सिगां गुबुन गुबुन बादायारि आनजादफोराव सोंथि बिलाइ लिक जानाय आरो बेले-बेजे जानायनि अजदफोरा बांनायनि हेंथायै आयेनारि गोख्रों राहा लानो थाखाय मिरु सोरखारा बे गोदान बिलखौ लाबोदों। बे बिलआव दायनिगिरिखौ 5 निफ्राय 10 बोसोरसिम जोबथेसालिनि साजा होनायनि थांखि दं। गुबुन फारसे बे बिलखौ लाबोनायनि उनाव बेनि सायाव लकसभायाव गुवारै सावरायनायनि खाबु दं। बे सावरायनायाव बिजेपिनि एमपि बंसुरी स्वराज आरो तेजस्वी सूर्या, तृणमूल कांग्रेसनि शर्मिला सरकार आरो मिताली बाग, टीडीपीनि लावू श्रीकृष्ण देवरायलु, शिव सेनानि श्रीकांत शिंदे, एनसीपीनि सुनील तटकरे, आम आदमी पार्टीनि अनुप्रिया पटेल आरो एलजेपी रामविलासनि अरुण भारतीआ बाहागो लागोन होननानै मिजिंथिनाय जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव गोबांथार बिबांनि ड्राग्स हमनो हादों। पुलिसआ जब्द खालामनो हानाय ड्राग्सनि बेसेना खमैबो 5 निफ्राय 6 कोटी रां जागोन होननानै आन्दाज खालामनाय जादों। लोगोसे सानै ड्राग्स साप्लायारखौबो हमनो हादों। रिपर्ट बायदिब्ला दिनै फुंनि सोरांस्रि 3 रिंगासोआव आसाम सोनाब बेंगल रायजोआरि सिमानि श्रीरामपुर गेटआव नाका चेकिं खालामनाय समाव जब्द खालामदों कौटि रांनि ड्राग्सखौ। पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला गंसे महिन्द्र केम्पार गारिनि मोनसे सिगारेट चेम्बारनिफ्राय मोन 244 पेकेट हिर'इनखौ जब्द खालामनाय जायो। बेजों लोब्बा लानानै श्रवण कुमार आरो अशोक कुमार मुंनि सानै ड्राग्स साप्लायारखौबो हमनो हादों। बिसोर सानैबो ड्राग्स साप्लायारआ राजस्थाननि बाड़मेर जिल्लानि होननानै सिनायथिनाय जादों। बिसोर ड्राग्सखौ गुवाहाटीनिफ्राय सोनाब बेंगलनि हासिमारा फारसे लांगासिनो दंमोन, नाथाय श्रीरामपुर गेटआव हमजायो। बिनि सायाव पुलिसआ नायबिजिरनो जागायबाय। क'क्राझारनि एडिशनेल एसपी क्राइम ब्रान्च आजिजा गुलेनुर आरो गसाइगावनि एसडीपीअ मन्टुराम बरानि दैदेननायाव बे अपारेसनखौ खालामदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।